खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा उदाङै ओंखारबाय राजखान्थिनि फोथाराव सेउलि महिलारि बायद'खौ जोंनो नांगौ महिलारि बायद'खौ जोंनो नांगौ आरो बे समाव रायजो राजा थामहिनबा बिपिएफनि मददगिरि रायजो राजाफोरा बे समाव फोरमायदों दि प्रमिला रानी ब्रह्मआ बुरैबाय गोबां बैसो जाबाय बेखायनो गोदान बिजाथि नांगौ आरो बे गोदान बिजाथियानो जाहैबाय सेउलि महिलारि आरो सेउलि महिलारि बिथांखौ जेरैखि जाया क'क्राझार विधानसभा बियाबाव नांथारगौ होननानै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ गोख्रों दाबि खालामदों आरो बिजाथि महरै होथारनो थाखाय खुथारै खावलायदों रायजो राजाफोरा दानिया फैदों बिदिब्ला सेउलि महिलारि थामहिनबा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथांखौ क'क्राझार विधानसभा बियाबाव बिजाथि महरै एबा गोदान बिजाथि महरै नांथारगौ होननानै खुथारै खावलायनाय बाथ्राखौ रायजो राजानिफ्राय नोंथांमोननो खोनासंहोदिनि सेउलिखौनो नांगौ जोंनो जेरैबाबो बेनो एमएलएखौ जानांगौ जोङो बेखौनो फसायनानै दं जोंहा प्रमिला बायद'आ माने बुरिद्रायबाय बैसो जाबाय बियो जोंहा नै दा जोंहा बायद'आनो जोंहा जेरैबाबो बे एमएलएखौ जेरैबाबो बियो सोरखिलांनांगौ आरो जोङो बेजोंनो सापर्ट बेखौनो जोंनो नांगौ सेउलि महिलारि बायद'खौ जोंनो नांगौ महिलारि बायद'खौ जोंनो नांगौ नैबे सानजौफुनि समाव जोंनि मेडाम सेउलि महिलारि बायद'आ जोंनि गोजोनपुरि अगुरि मोननै गामिनियावहाय जोंनाव बियो बिसायख'थिनि समाव गावनि मासिखौ बिनो थाखाय फैदों दिनै जोङो बेजों जोंनि नांगौखिनिखौ सुफुङोब्लानो जोङो गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै मेम्बार आरो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जमा जानानै जों अगुरि आरो गोजोनपुरि नैबे फोथाराव फैनानै जोङो सापर्ट होफैदों जोंनो बे सेउलि बायद'खौ नङाबा जोंनो रावखौबो नाङा जोङो बेनि अनगा रावखौबो जोंनो नाङा जोंनो बेखौनो नांगौ जोङो बेखौनो जोबोद सायख'नानै लाखानाय जोङो दा जोंनि गोनांथिया बेनो जे जों आइजो माहारियाव सेल्फ हेल्प ग्रुप दानानै जोङो माखासे जौगाथायखौ जौगाहोनो हायाखै जोङो नांगौ जानायलाय फिसा फिसौ खांलांनो थाखाय जों जुदि जोंनि फसायनाय बायदि जोङो एमएलएआव बेखौ मासियाव दिखोनो हायोब्ला जोंनि गासिबो साननाय हनायखौ बियो हयथ'बा मावफुंनानै होनो हागोन खोमा जों बेखौ आसा खालामदों मिजिंथिदों जोङो दा बिनि सेउलि बायद'नि अनगा जोंनो रावखौबो नाङा बेखौनो नांगौ जोङो हब्रा बुङो जे जोङो दिनै बे गोजोनपुरिनि फोथाराव अगुरि आरो गोजोनपुरिनि जमा जानानै आइजो माहारिया सेल्फ हेल्प ग्रुपनि एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि अनगा गासिबो जोङो जमा जानानै बेखौनो खावलायो जे जोंनो बे बायद'खौनो नांगौ बादखौ जिहेतु एमएलए आरो मन्त्रि बुंनो थांबाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो एमएलएमोन बिथांखौ दिनैनि दिनाव नोंथांमोननो मानो होनोबा सालाया नङा बहुद गोबाव समावनो सालायनानै थांखाबाय दिनै बेहा दा एसे बैसोआवबो बारा जानाय नुबाय जोङो दा जोङो बेखौबो गाज्रि बुंनो थाङा बेबो अनबोदों अब्लाबो जोंनो नैबे सेउलि बायद'खौ जोंनि थांखिजों सायख'नाय जोंनो बेखौनो नांगौ जोंनो बेनि अनगा जोंनो रावखौबो नाङा बिटिसि सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जिहेतु 15,000 रां होदों बेखौ मोननो हादों बेखौ मोननो हागोन मोनथ'वाखै जोंनो गासिबो लिस्टआवनो फैखाबाय अब्लाबो जोंनो बिनिफ्राय एसे साबसिनाव मोनगोन खोमा एबा जोङो जौगानो फिसा फिसौखौ खांलांनो थाखाय बिनिफ्राय साबसिन सुबिदा हरो खोमा जों बेखौ मिजिंथियो जोंनो हिनजाव जोंनि सुबिदा फसायनाय बायदिखौ मोनोब्ला जों बिनानै लानोबो जोङो मोन्थाय थायो क'क्राझार विधानसभायाव जोंनो एसटि सेउलि बायद'खौनो जोंनो नांगौ जोंनो सेउलि बायद'नि थाखायनो गोनांथि जादों जों रायजोआ बयबो सेउलि बायद'नि थाखायनो खौसे दं सेउलि बायद'खौ जोंनो केन्डिडेट होनांगौ क'क्राझार समस्तियाव मानो सेउलि बायद'खौ मानो नांगौ मानि जोंनो बेफोरबायदि रायजोजों रायलायनो हानाय जेन'बा जोंना बहुद केन्डिडेटफ्रानो देरहाखांनायनि उनाव रायजोखौ नायस'ना थिग दिनै जोंना सेउलि बायद'आव अननायनि गेजेरजों जोंनि गामियाव फैनानै जोंनो जेन'बा फैनायजों लोगोसे बायद'आ जोङो बायद'नि अननायखौबो मोनगोन साननानै जों दिनै सेउलि बायद'नि सायावनो जोंनि गोजोनपुरि गासिबो महिला पार्टियां खौसेयै जों सेउलि बायद'जों सापर्ट दं जोंनो जेरैबाबो क'क्राझार 3 नं एसटि समस्तियाव सेउलि बायद'खौ जोंनो नांगौ सेउलि बायद'नो जोंनो टिकेटखौ जेब्लायबो होनांगौ रायजोनि मोजां हाबा मावगोन होननानै आसा खालामो जों सेउलि बायद'नि सायाव 100% सेउलि बायद'आ रायजोनि सायाव खामानि मावगोन जोंहा बेनाव फोथायनाय दं दिनै जिहेतु नोंथांमोननि गामियाव दावबायफैदों मा खोथा होदों नोंथांमोननो सेउलि बायद'आ दिनैसिम जोंनाव 17 बोसोर सरकार थांबाय 5 बोसोर इउपिपिएल सरकार थांबाय अब्लाबो जोंनाव दासिमबो सेन्ट्रेल लामा गैया
बे दिनैसिम जोंनि गथ' गथाया स्कुलाव फैयोबा हान्थुसे दैयाव जों फरायसालियाव फैनो गोनां जायो बेफोरखौ जोंनो सिउलि बायद'आ मावनो होनानै खोथा होनाय लोगोसे जोंनि रायजो राजा गासिबो खौसेयैनो जोङो सिउलि बायद'खौनो मदद होनानै देरहा होनानै जोंनि लामाखौ जों मोजाङै मावनानै लागोन महिलारि बिटिसिनि चिफ बिथांनि हिन्जावा नोंथांमोनजों सावरायफैदों मा सावरायनाय जाखो दिनै दाथ' जोंहा फैबाय थानाय 3 नं क'क्राझार बिधानसभा समस्तिनि दा दिनैहाय गोदानै जोंहा MLA नांगौआव दा हाग्रामा सारनिनो हिन्जावा दिनैहाय गोदानै MLA दारायनो नागिरदों दा बेवहाय जोङो रायजो राजा जानानै बयबो सापर्ट दङ मानो होनबा दा मोनसे राजनितिक माबाखौ खालामनांगौबा देहायै मोदोमै गासिबो थाजोबनांगौ हिसाबै आरो जोंहा चिफ सारा दे दिनैहाय जोंनि देबोरगाव समस्तियाव जोंनिनो बे रिसा एरियायाव माखासे समस्ति हिसाबै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ नायसनजोबनो हाया बे हिसाबैनो जोंहा जोंनिनो बे सेउलि बायद'खौ जोङो MLA हास्थायनाय जाबाय आरो सिगांनि MLA आरो मन्थ्रि जाबोनाय प्रमिला रानि मेडामाबो गोबाव सम सुबुंफोरखौ सिबिबोबाय मोजां हाबा मावबोदों बिथांखौ नोंथांमोना दिनै मानो नाङा होननानै बुंनो बेवहायथ' मावदों जोंहा बेखौबो जोङो गाज्रि होनाखैमोन थांनाय समाव जेनेबा माखासे अनुस्थानफोरखौबो बिथांमोनानो होफैदोंमोन कयेकथा दा बेवहाय दा सम आरो बोथोरखौ लानानै जोंहा बे बायद'खौ एसे देहाखौ लोरबां साइस मोननायखाय जोङो एसे जिरायबा हामसिगौ बेफोरबायदि साननाय फैदों माने बुरि मानसि जाबाय नालाय एसे दा ओंखायनो बे सिस्टेमै जोंहा जोङो रायजो राजाफ्रा साननाय फैदों दा बेवहायबो जोंहा बुंनो गोनां माने हाइकामान्डआ जे सावरायलायनायनि गेजेरजों टिकेटखौ सोरनो होयो सोरनो होआ जों रायजो राजाफ्राथ' मिथिया हिसाबै जोङो जाय बिथाङा मोनोबा उफाय गैया जों बेजोंबो जोङो हेफाजाब होनांगोन आरोखि बेखिनिखौ आं बुंनाय जादों आरो महिलारि बिटिसिनि चिफ बिथांनि हिन्जावा नोंथांमोनजों सावरायफैदों मा सावरायनाय जाखो दिनै दाथ' जोंहा फैबाय थानाय 3 नं क'क्राझार बिधानसभा समस्तिनि दा दिनैहाय गोदानै जोंहा MLA नांगौआव दा हाग्रामा सारनिनो हिन्जावा दिनैहाय गोदानै MLA दारायनो नागिरदों दा बेवहाय जोङो रायजो राजा जानानै बयबो सापर्ट दङ मानो होनबा दा मोनसे राजनितिक माबाखौ खालामनांगौबा देहायै मोदोमै गासिबो थाजोबनांगौ हिसाबै आरो जोंहा चिफ सारा दे दिनैहाय जोंनि देबोरगाव समस्तियाव जोंनिनो बे रिसा एरियायाव माखासे समस्ति हिसाबै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ नायसनजोबनो हाया बे हिसाबैनो जोंहा जोंनिनो बे सेउलि बायद'खौ जोङो MLA हास्थायनाय जाबाय आरो सिगांनि MLA आरो मन्थ्रि जाबोनाय प्रमिला रानि मेडामाबो गोबाव सम सुबुंफोरखौ सिबिबोबाय मोजां हाबा मावबोदों बिथांखौ नोंथांमोना दिनै मानो नाङा होननानै बुंनो बेवहायथ' मावदों जोंहा बेखौबो जोङो गाज्रि होनाखैमोन थांनाय समाव जेनेबा माखासे अनुस्थानफोरखौबो बिथांमोनानो होफैदोंमोन कयेकथा दा बेवहाय दा सम आरो बोथोरखौ लानानै जोंहा बे बायद'खौ एसे देहाखौ लोरबां साइस मोननायखाय जोङो एसे जिरायबा हामसिगौ बेफोरबायदि साननाय फैदों माने बुरि मानसि जाबाय नालाय एसे दा ओंखायनो बे सिस्टेमै जोंहा जोङो रायजो राजाफ्रा साननाय फैदों दा बेवहायबो जोंहा बुंनो गोनां माने हाइकामान्डआ जे सावरायलायनायनि गेजेरजों टिकेटखौ सोरनो होयो सोरनो होआ जों रायजो राजाफ्राथ' मिथिया हिसाबै जोङो जाय बिथाङा मोनोबा उफाय गैया जों बेजोंबो जोङो हेफाजाब होनांगोन आरोखि बेखिनिखौ आं बुंनाय जादों आरो